खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। गुवाहाटीआव हाथियार लाग्रा डाकातिफोरा फालांगिरिनि न'खौ लुथिदों। सानजा कार्बि आंलंआव दखल खालामजानाय 350 बिगा हायाव इभिक्सन खालामदों। काछाराव 2 कोटी बेसेननि हिर'इनजों लोगोसे सासे हमजादों। क'क्राझाराव हानजायारि गाग्लोबनाय जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। सिनियर एडभोकेट शब्द राभाया रुंसारि जाबाय। क'क्राझाराव दुंहाव थासारि, इन्टारनेट सिबिथाय बन्द'। दानिया फैदो आबुं रादाबाव। गुवाहाटीनि गणेशपारा ओनसोलाव समबार मोनानि समाव हानजासे डाकातिफोरा सासे फालांगिरिनि न'आव लुथिनाय जाथाया सोराङाव फैदों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाया गणेशपारायाव थानाय स्नेहरन मुंनि एपार्टमेन्टआव जादों। जाथायसालियाव गासै 4 मोखां खोबथेनाय सिखावफोरा गुफुर गाबनि स्विफ्ट गारिजों फैनानै 40 मिनिटसोनि गेजेराव लुथिनानै लांदोंमोन। जाथायनि समाव अनिल देखा आरो बिनि फिसाजोआ न'आव गैयामोन। बबेखानि लुथिनाय समाव न'आव थानाय करबी देखा आरो बिनि नखरनि ड्राइभारखौ पिस्तलजों थोंगोर फाथिना रां, सना आरो गुबुन बेसेन गोसा बेसादफोरखौ खावना लांनायनि सिगां दिगारजों गाग्लोबग्रोदोंमोन। बे गासै जाथाया बिल्डिंआव फज'नाय सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादोंमोन। खौरां हरनायनि दसे उनावनो ओनसोलनि पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैना जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। सानजा कार्बि आंलंनि बकुलिया ओनसोलाव गासै 350 बिगा सोरखारि दै जगायनाय हाखौ दखल खालामना लानाय सुबुंफोरनिफ्राय मोनफिननो थाखाय सोरखारि बिबानगिरिफोरा मंगलबार खालि मोनसे गिदिर इभिक्सन खालामनायाव जाफुंसारो। बे इभिक्सननि गेजेरजों 750 निबो बांसिन न'फोराव थानाय खमैबो 2000 नखरफोरखौ नोजोर होनाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला होखारनायनि नटिस मोननायनि उनावनो ओनसोलनि गोबां नखरफोरा सिगांनिफ्रायनो हा नागारनानै थांखाबाय। जायगायाव आयेन आब्रुथि लाखिनायनि थाखाय आरो दखल खालामफिननाय समाव माबा मोनसे गाज्रि जाथाय सोमजिनायनिफ्राय बारग'नो थाखाय 500 निबो बांसिन पुलिस मावथिफोरखौ थिसननाय जादोंमोन। लोगोसेनो कार्बि आंलं आरो सानजा कार्बि आंलं मोन्नैनिबो रौनिया हानजाजों लोगोसे पुलिस सुपारिनटेन्डेन्टआ थोंजोङै थासारिखौ नोजोर होगासिनो थाबोदों। बे होखारनाय हाबाफारिखौ कार्बि आंलं गावखुंथाय गौथुम नोजोर होनानै मावफुंनायाव हेफाजाब होदोंमोन। केएएससिनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम रंहांआ बुङोदि बेयो ओनसोलनि बयनिख्रुइबो देरसिन होखारनाय अपारेसन जागोन, जायनि थांखिया पिजिआर हानिफ्राय कार्बि नङै थागिरिफोर आरो आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरनि दखल खालामनायखौ आबुङै बोखारनाय। आयेन बेरेखा ड्राग्सनि हेंथायै काछार पुलिसनि गोख्रों अपारेसनआ लान्थ्रियै सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो काछार पुलिसआ आरोबाव गोबांथार बिबांनि निसागोनां मुवाफोरखौ जब्द खालामनो हानायनि खौरां मोननो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला समबारखालि हराव काछार जिल्लानि कसुदरम 5 नं खोन्दोआव पुलिसआ सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि निसागोनां मुवाफोरखौ जब्द खालामनो हायो। बेजों लोगोसे लोब्बा थानाय सासे सुबुंखौबो पुलिसआ हमनो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै पुलिसआ सुपारिनटेन्डेन्ट पार्टी प्रतिम दासनि दैदेननायाव कसुदरम 5थि खोन्दोनि थागिबि अनवार हुसेननि न'आव हरनि समाव सिग्रोमनाय जायो। बे सिग्रोमनायाव पुलिसनि हानजाया मोन 30 साबोननि बक्सआव गासै 350 ग्राम हिर'इन बोखांनो हायो। पुलिस सुपारिनटेन्डेन्ट पार्टी प्रतिम दासआ फोरमायनाय बायदिब्ला जब्द खालामनाय हिर'इननि बेसेना खमैबो 2 कौटि रां जागोन होननानै आन्दाज खालामदों। बबेखानि ड्राग्स फालांगि खालामनायाव लोब्बा थानायनि दायाव अनवार हुसेनखौ पुलिसआ खायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जब्द खालामनाय हिर'इनखौ नसुं रायजोनि मिज'रामनिफ्राय काछारसिम सिखावै लाबोखुमानाय जादोंमोन। हमजानाय अनवार हुसेनखौ दासान्दि पुलिसआ सोंनायनि फिननाय एबा जेरा खालामदों आरो नायबिजिरनो लादों। गोजोननि नोगोर क'क्राझाराव दुंहाव थासारि, समबारखालि मोनाबिलियाव क'क्राझारनि कारिगावआव हानजायारि गाग्लोबनानै सासे सुबुंखौ जिउ फोजोबनाय जाथायखौ बिथा खालामनानै दिनै फुंनिफ्रायनो दुंहाव थासारिया सोमजियो। मिथिनो हानाय बादिब्ला कारिगावआव समबारखालि मोनाबिलियाव स्कर्पिय' गारिनिफ्राय बोख्लायनानै हानजायारि गाग्लोबनाय जाथायाव सासे सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमादोंमोन आरो माखासेया गोब्राब जोखोम जादोंमोन। बेनि अनगायैबो दुथांफोरा स्कर्पिय' गारिखौ सावनानै होयो। जखम जानाय सुबुंफोरखौ उननि समाव क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। रिपर्ट बादिब्ला बे जाथायखौ बिथा खालामनानै पुलिसआ दासिम सा 19 निबो बांसिन सन्देहगोनां दायनिगिरिफोरखौ हमबाय। बबेखानि दुथांफोरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ सिखना जोहोलाव बिस्मित एबा राजा होननानै सिनायथिदों। गुबुन फारसे गोब्राब जोखोम जानायफोरखौ प्रभात ब्रह्म आरो जुबिराज ब्रह्म होननानै सिनायथिनाय जादों। आसामनि सिनियर एडभोकेट आरो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि बोसोनगिरि शब्द राभाया आरो गैलिया। सिनियर एडभोकेट शब्द राभाया दिनै फुंनि 10 रिंगासोआव रुंसारि जाबाय। 50 बोसोर बैसोआव गुवाहाटी नोगोरमानि गंसे देहा फाहामसालियाव जोबथा हां लाबाय शब्द राभाया। शब्द राभाया हरखाब जोबथा हां लानानै गावनि बिसि आरो फिसाजोखौ नागारलांबाय।
मिथिनो हानाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि एप'ल' एक्सेल केयार हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो थानायनि गेजेरावनो शब्द राफाया जोबथा हां लायो। ब्रेन स्ट्रक जानानै साननैसो सिगांनिफ्रायनो एप'ल' एक्सेल केयार हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लागासिनो दंमोन शब्द राफाया। मख'नो गोनांदि शब्द राफानि हरखाबै रुंसारि जानाय जाथाया बिथांनि लोगोफोर, राजखान्थियारि दैदेनगिरिफोर आरो आयेनारि समाजारि सोद्रोमाफोरखौ सोमोनांहोदों आरो दुखु मोनहोदों। शब्दराम राफानि अबथिरा रुंसारि जानाय जाथायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। दिनै फुंनिफ्रायनो क'क्राझाराव दुंहाव थासारि, बेनि गेजेरावनो इन्टारनेट सिबिथाय केन्सेल खालामनाय जादों। समबारखालि कारिगावआव आदिबासीफोरा 3 बर' सुबुंखौ हानजायारि गाग्लोबना सासेनि जिउ फोजोबनाय आरो गुबुन सानैखौ गोब्राब जोखोम जाहोनायनि उननिफ्रायनो दुंहाव थासारि सोमजिदों आरो हारियारि दाङाबाजिनि महर लादों। जाउनाव थासारिखौ कन्ट्रल खालामनो आरो खौरां गोसारनायखौ होबथानो थाखाय इन्टारनेट बन्द खालामनाय जायो। अब्लाबो भइस कल आरो ब्रडबेन्डनि सिबिथाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि दिनै फुंनिफ्रायनो क'क्राझारनि कारिगावआव दुंहाव थासारि सोमजिदों। रागा जोंनाय सुबुंफोरनि मोनसे हानजाया कनस्ट्राक्सन कम्पानिनि बादाखौ बुफाय बुसि खालामो। सोमावसारगिरिफोरा बिरसा कामाननि अरायथा नङै बादाखौबो अर सावना होयो। बेल' नङा, सुबुं थुबुरमानि मोनसे बाहागोआ लुबाय थानाय इन्डिजिनियास हारिमुआरि बिल्डिंखौबो सावना होयो। क'क्राझारनि कारिगाव औदां बाजारनि मासिं लामायाव जानाय जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोर आरो माखासे हानजाया कारिगावआव 27 नं हादरारि राजा लामाखौ होबथायो। हेंथा सोमावसारनायनि जाहोनाव मटर गारिनि थांलाय फैलाया हेंथा जायो। खौरां मोननाय बायदिब्ला रागा जोंनाय सुबुंफोरा गोबां गारिफोराव अर सावना होयो। बेनि अनगायैबो रागा जोंखांनाय सोमावसारग्राफोरा कारिगाव पुलिस आउटपस्टखौ घेराव खालामो आरो अन्थाइ खुबैयो। जाउनाव थासारिखौ कन्ट्रल खालामनो थाखाय पुलिसआ लावथि सिबनायजों लोगोसे टियार गेस गावनो गोनां जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।